बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय टेक्राकुसि खासिबारि गामिनि सुमन स्वर्गियारिया थांनाय 2011 मायथाइयाव हादोरखौ रैखाथि खालामनो थाखाय आसाम राइफलनि रौनिया हान्जायाव जुगदान जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बर'नि फिसा बिर जोहोलाव सुमन स्वर्गियारि बिथाङा मणिपुराव थिउरियानि आखाइजों जिउ गोमानो गोनां जायो। बिर सुमन स्वर्गियारि बिथांनि रुंसारि जानायाव गोबां सुखुहायै दुखु थालांबाय होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायदों। Mialuce porhamota beraga atas ini berada macam gila switch off phone ambil anga mobile ada switch off bagi sana lagi ada di sana mobile ada tuh office ni ber phone amor bahai medical dengan ada mazai dengan kabar Bisa न'खराव दा इनोल'मोन दा रावबो गैया जाबाय दा जों बिराद दुखु मोनदों आरो बिनि थाखायनो दा जों दा बे सानैल' दोङो दा हिनजाव मानसि इसा रावबो गैया ओमफ्राय सासे 2.5 बोसोरनि हौवासा दोङो इया दा बेखौ जों बिराद दुखु नांथाव जादों दा बोरै बिथाङा बिदि सुथुरनि आखायाव थैनो मोनखो होनना फोरमायो। जोंबो एसां मिथिं मोनाखै ओइ हराव 10टा बाजियावसो जों गम मोनबाय निउस नायनायाव जोंबो एसां मिथि मोनाखैमोन। बे गामिखौ मा होननानै फोरमायो? बे गामिखौ टेक्राकुसियानो होनो ए गामिखौ खासिबारिबो होनो टेक्राकुसिबो होनो जोंबो आरो ए गामिनि नङा ना बेलेग गामिनिसो दा एसां मिथि मोनाखै। सरकारनिसिम माबा मोनसे खावलायनो सानो नामा? आं इफोरखौ दा मोजाङै मिथि मोना इफोरखौ बाथ्राखौ बुंनो। बिमानि जायो आंनिया न'आ तामुलपुरावसो आंबो मोजाङै मिथियाखैमोन मिया हरावसो मिथिब्रबनायलाय दा माबोरै जादों आं बारा खोथाखौ बुजि मोनजोबा। दा सुमन स्वर्गियारिनि बिब' सासे हाबा हरनाय दोङो आरो सासे सिख्लाय दोङो दा बिहा गथ'आ सासेल'सैमोन दासो प्रथममोन दा बेखिनियावनो मुंख्लं जालांबाय जों जोबोद दुखु मोनदों बेबायदि जानामोन। 3 बोसोरसो ओरैनो गथ'आ 2.5 बोसोरसो जाबाय दासो बे सासेयानोल'मोन हौवासा ओमफ्राय दा जों बहुद दुखु मोनबाय मानो होनबा न'खरावनो जिहेतु रावबो गैलिया बिफायाबो बिदिनो मानसिजोंनो गावथारजानानै थैदों। बेखौ दा जों माने गामिनि जेनेबा हाग्राफोराव गिदिंग्रा माबा मोनसे दुस्थु दुथांफोरनि आखायाव जादों आरो दा मा बादियाखौ न'आवनो जिगाब फुबाय थानाय समाव